मिया लाइथानाय क्राकसालो आगरतलानि नंदनगर डन बस्को बुस्खांगो मुइखुत्वं फालनाय तिप्रासारकनि साकाओ हानांपिनां खालायजाकमानो तुयै दिनै स्रांसालो टीएसएफ बदलंनि बुखाक्तै आगरतलानि वेस्ट थानाओ एफआईआर खालायलायखा आरो मानजाखा टीएसएफ बदलनि प्रेसिडेंट साजारा देबबर्मानो खबै टीएसएफ बदलनि कुकमुनि जुदा जुदा आदुंरक যতনো সাইমানো তাবুক তো সোশ্যাল মিডিয়াও যতনো নখনা যে মিয়াও তামংখা মিয়াও নন্দনগর যে ডন বস্কো স্কুলनि অপোজিট साइडआव जिनि त्रिपुरा मुइखुत्वं फालनाय रक जे बर मुइखुत्वं फालै तंमानि आमनो गोबांमा बर रक टास्क फोर्स रक एमसी रक हाय सामुखाय तंफुरु आउटसाइडर बंग लगे लगे फायाखय बंगनो प्रॉब्लम क्रिएट खायखा ते बंगनो थ्रेटनिंग दौ रिखा बंग बाय बेलाइन हाम बिहेवियर खायखा आमन बागैनो जोंनिया वाइटिएफनि प्रेसिडेंट आइ एमडीसी सुरज देबरमान लगे जों थांगायाखो जत किसु नायखा जत किसु साइमामान यागल जों अमनो साइमान का जा जागाव जे ओंगै तमानि जे खाई तमानि ठीक आछे अफिशियल नि बागै तो जिनि कोन प्रॉब्लम करि बर अफिशियल बंग डिउटी खाई तंग किन्तु आउटसाइड जारा बन प्रॉब्लम खायखा बा बंग बागै हामिया मिस बिहेव खायखा आमर बागै ग्राक माजराना हानान बागै जों मिया बो सालायखा तिनि बदेसे हाय सिनि जों जिनि तरफ हते एफआईआर कपि जमा रिखा बर दटिन एक्शन ना हाना हिनसाव ताई त्रिपुरा सरकनो अमो सिमिन काइसे सराय सराय कक सानाम जोंग अमो सिनि हासे ताबुक कि जोंनो बुइदो सासिनाय नर अर मुइखुत्वं फालमाया अर बुसाइमि अर आसुगिमाया हिने चिनि हावो चिनि अधिकार तंनाय तेकेबो साइमांगला जों बंग लगे तंगो तै आगुलियो जत मुइखुत्वं फालनाय थं सामुं खायनाय थं जत थं जों बंग लगे तंगो बंगनो बंगनि अधिकार जों रिवि तंनाय ताई जारा कामियाम जानो हायो हिने किरिजागि ता तंदि न जे कोनो प्रॉब्लम खांखाय जों करंदि जों नंग लगे अलवेज न तंगो बुवाग्रा जतन बागैनो अधिकार न तुनन बागैनो सामुं खाय तंगो जाय जों ब लामन हिमै सामुं खाय तंगो नगरो जे त्रिपुरा मुइखुत्वं फालनाय तो तागुन सिनि आगे सातक जागो आबने ती नरक बरनि बागै तमो मानसु नरक मुखना जे थानाय पुरु अभिनगर बंगमानि प्रॉब्लेम आफुर बसुन गोबांमा डीएम टीएम बाय कक सावै मेयर समय कक सावै अभिनगर तो बंगना स्टल लक टांग्रिन हिन साजाक्का आमो हायकेनो जों डिमान्ड दङ जिनि डीएम थानि आगिबो जाते त्रिपुरा सारं बागैनो कायसा आलादा स्टल बा मार्केट कटमाखै सानो जानो बागै जाते जिनि कामियाम सानि हाय जारा त्रिपुरा सारक मुइखुत्वं फाल तंनाय रक जत नर गोजान गोजान के जागा फालै ते कक बांगियावै फालिमानन बागै ताय अमन बागै जों दति नतेसा ऑफिशियल हेड्स अफ बाय जों मालायनाय मालाय अमन नतेसा करंनाय जे दति दतिखाय कमन सल्यूशन खायनन बागै